BJP rok salayo bara bara salayo serai khonai salayo okra serai salayo BJP rok salayo CPM rok salayo longle 우리 판건항 바닥커 Sini buba gerani iman, ini mekandung situng. Cuma halai janai ro, takti lo komori kang. Cuma tangui tangai ro, lo pari seram menang. Sini buba gerani mekang, buba gera ayo lokeng, ayo lokeng, buba gera ayo lokeng. Greta Thunberg maro nai, Greta Thunberg maro nai, aye ke chuba chole nai, aye ke chuba chole nai, Ibrasa ayo lokung, Ibrasa ayo lokung, ini matai no maro nai, ini matai no maro nai, aye ke chuba chole nai. Long live, long live, long live. Ipramata long live, long live, long live. Ipramata long live, long live, long live. YTF long live, long live, long live. DWF long live, long live, long live. Ipramata. Ayo. Bubagra. Ayo. Sin dur camping dol lagi phai bai de. Ota khorok phai bai de. Apu khuk song phai bai de. Nahar ta tong de. Diri la si ta tong de. Bubagra. Ayo. Bubagra. Ayo. Madam tini nrok ni je dor tini bo bisio sengjak nai जों दिनै हंकाय जोंनि नक्सिराय बिसि अ बिसि पुइला जेंनानि दंमानि याबा जोंनि त्रिपुरा हास्टेनि गरम गोनां मन्त्रि बिरेन देबबर्मा अ सालन 2 तारिख थांनाय जानुवारि 2 तारिख बथुइमानि बागै जोंनि अब कलानपुर विधानसभानि बखरकता आदं उंतंमाबा बिनि आसायमानि नक कलानपुर विधानसभानि बिसिङाव खबजागो आबनि बागै जों बथुइमान दिनहिनो आदिनो जों स्टप कनिथा अचिनि दुर केम्पिनो दिनै जों पाइथाक बिसि पाइ जत्तो बिसि गुरि माइमा परे जों दिनै लास्ट अरन नक्सिरा बिसिव जों रायजा दुर केम्पिन खानानै जेंगै दंग गाबक म खसाम गयं पाइ अ कामि अरन सिनि जों दुर थांनायले जों बेलायखेनो कपाल काहाम ताइ साक बेलायखेनो कपाल काहाम हिनि वानसुगो कारण चिनि बुबाग्रा चिनि बुसकांगो तंमानि बागै चिनि इलेक्शन डिक्लेयर बरि फैखा जत्तो साइमानो 16 तारिख फेब्रुवारि जों संमारि व बुधमारि लायनाय आबनि बागैनो जों कायसा बुबाग्रानि राजनैतिक बदल अंगै जों तिप्राम थांगै जों तिनि दुर केम्पिना थांगै दङ लुकुरकनो ग्रेटा त्रिपुरालेण्डनि कक आवायमुं खलाय दङ नब्रुम अजराव जों रेसपन्स बेलाय काहाम मान दङ जत्तो लुकुरकनि थानिव आबनि बागै आं कयो आनि खाजानि ताकुते बुकु जोंनो अजरा जों जत्तो दफा थानजा ग्रानो कप्लाय खायना नांगौ आनरस मारिव बुदिना नांगौ जों चिनि थिनांनि चिनि कन्स्टिट्यूशन सलेसन जों रक्षा खायनारिकनानि गणतन्त्र रक्षा खायना बागै जों आलादा राज्य नांगौ चिनि आलादा संविधान नांगौ आबनि बागैनो फायदि अजरा बीजेपी कांग्रेस सीपीएम ता हिंदी जत्तो न तिप्राम थाव थानजांगै जों सकां चिनि हाना रक्षा खायगोना चिनि गणतन्त्र न रक्षा खायगोना एरपरे जों जा किसु उंलायां होनै आबनि बागैनो नरंनो बुन्दुखना तिनि ताम सिक्ला ताम बुरैसो ताम सेराय ताम अकरा जत्तो तिनि खा बाय खुब बाय खलायो बुबागारान लगियो हिमलाय तंलाय आबनि बागै पुइलानो
चिन हानि बुबाग्रानो आं बेलायके हामबाय मारियो कारण बुबाग्रा जोंनो उसुकै दफानो थुमै मामनानि बागै जों जत्तनो बुबाग्रानो खाबाय खुबायके हामजागै जों दिनै लगिरि लाय तंमानि बागै जत्त ताकुते बुकुक जोंनाबो हामबाय अबा हेकेनो जोंनो लगिरि तंदि जंमारि पायासाक गोप्लाय यासाक जों लगिरि लायनो जों थानसाकायनो ककबारसाकायनो जों तंनाय हामबाय